थांनाय 2/7/2025 मायथाइयाव गोमानानै थानाय बारलाम्फा औवारि 24 बोसोर बैसोनिखौ सोरबाफोर नुसननानै नख'राव खौरां हरनो हायोब्ला 20,000 एबा 20,000निबो बांसिन राङारि बान्था होगोन नख'रनि सोद्रोमाफोरा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि सेलेखागुरि ओनसोलनि 2 नं सान्थिफारा गामिनि थागिबि रुंसारि केदारु औवारिनि फिसाज्ला बारलाम्फा औवारिया गावनि नख'रखौ खुंलांनो थाखाय गामिनि 3 लोगोफोरजों बेंगालराव थांनो होनानै 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव ओंखारलाङो। गामि खुंग्रि सेलेखागुरि 2 नं सान्थिफारा, पोस्ट अफिस खुंग्रि, थाना रुनिकाटा, जिल्ला चिरां। पिन नम्बर 783375। खामानि मावनो होननानै बेंगालराव थांफादोंमोन। लिंनायखाय थांदोंमोन आरो सिगाङाव थाङा होनदोंमोन। बे लोगोफ्रा बिसिगि जानाया लिंबाय थानायाव थांफादोंमोन। दा थांफानानै हनै दाना गोमाहैबायसो। बारलाम्फा औवारिजों थांफाग्रा गामिनि नगेन बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला बेंगालराव थांनो ओंखारलांदोंमोनब्लाबो बेंगालरनि ट्रेन मोनैयाव मुम्बाइनि ट्रेनजों गाखोलांफायो। बेराफारसेथिं मुम्बाइ मोनहैखांनायनि उनाव बेंगालरनि ट्रेन गाखोफिननायनि समावनो गावजों गाव रेदसा फेदसा जायो। बै समनिफ्रायनो हरखाबै आन्दायलायनायनि जाहोनाव खौरां मोननो हायाखै 2 नं सान्थिफारानि थागिबि बारलाम्फा औवारिखौ। बारलाम्फा औवारिया सासे दुखुथिया आरो 2 गथ'नि बिफा। अदेबानि बारलाम्फा औवारिनि अनजालि बिसि रुफा औवारिया फोरमायबावोदि जोंहा नख'राव जेबो गैया आरो फिसाय गोमानानै थानायनि उनाव नख'राव जोबोर दुखु दाहाजों भुगिनांनानै दङ। थाखा फैसानि प्रब्लेम जादों, जानाय लोंनाय प्रब्लेम जादों आरो। बेनिखायनो सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 9394611730 एबा 8812952908 अनजिमायाव खौरां हरनो खावलायहरदों बारलाम्फा औवारिनि अनजालि बिसि रुफा औवारि आरो 2 नं सान्थिफारा गामिनि गावबुरा दलिचर बसुमतारिया। जेनेबा जोंनो नांगौ, मानसिखौ मोनोबा बिदिनो खोन्थाहरथों, बेहाय जों माबादों आरो। जोंनो मानसिखौ अननानै जोंनो खोन्थाहरफिनदों। सोरबाफोर नुबाय बायोबा बा मोनबाय बायोबा जोंनो हौवाखौ नांफिनगौ मानो होननानै बुङोबा आंहा हारसिंसो नालाय, रावबो गैया, उन्दैफोर 2 दं। बेखौ फेदेरलांनो थाखाय फोरोंलांनो थाखाय हौवाखौ नांफिनगौ आरो आं दा। उन्दैफ्रा बेसे बोसोर? सासेया 4 बोसोर जाबाय, सासेया 3 बोसोर जाबाय। जेबो खबर मोनाखैना? जेबो खबर मोनाखै। मा खालामनो होननानै थाङामोन ओरैनो? खामानि मावनो होननानै बेंगालराव थांफादोंमोन। लिंनायखाय थांदोंमोन आरो सिगाङाव थाङा होनदोंमोन। बे लोगोफ्रा बिसिगि जानाया लिंबाय थानायाव थांफादोंमोन। दा थांफानानै हनै दाना गोमाहैबायसो। गामिनिखा नामा? गामिनिखामोन। बेसे गोबाव जाखो ओरैनो? दा बोसोरसेयानो जालांबाय नै, दा मार्च हाबबायमोन। फेब्रुवारिसोमोन ना, फेब्रुवारिनि 7 थारिखआवनो गोमादों। बिसोर 4 थारिखआव ओंखारलांबाय, ओमफ्राय 7 थारिखआवनो गोमाबाय। नै दा मार्चनि 3 थारिख थांलायबावबायसो। पुलिसनो एफआइआर होआखै नामा? होदोंमोन। बबे आउटपस्टआव? सान्थिफुराव होदोंमोन। सान्थिफुर। मा बुंदों बिथांमोना? बिसोरो होनदोंमोन मोनबा खबर हरगोन मागोन होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय दा दिनैसिमबो खबर मोनाखै। गावसोरबो सोंहरदोंमोन मानसिखौ मोनबाय नामा होनना सोंहरदोंमोन, ओमफ्राय मोनाखै होननानै बुंहरदोंमोन जों। बिसिनाव दा थांफिननायबो जायाखै आरो खबरबो लाहैफिननाय जायाखै। फिसाय गैयियाव बोसोरसेयाव माबायदि खस्थ' मोनदों? बिदिनोसै फिसा फिसौ फोरोंनाय मानाय एसे खस्थ' मोनदों आरो थाखा फैसानि प्रब्लेम जादों, जानाय लोंनाय प्रब्लेम जादों आरो। माबोरै गोमादों होननानै मिथिनो मोनदों नोंलाय? बिसोरो बुंदों, माने बिसोर थांग्राफ्रा होनफादों आरो गोमाबाय माबाय होननानै खोन्थाहरनायाव जों मोनथिदों। थांनायनि सानबेसे उनाव नोंथांमोननो खोन्थाहरदों बिथांमोना? बिसोरो हरावनो गोमादोंमोन होनदोंदां। ओमफ्राय हरावनो गोमानायाव माने आंनो खोन्थाहराखै आरो, बेबो फिसाज्लानि माबायाव खोन्थाहरदों। ओमफ्राय बेखौबो मोजां खोन्थाहराखै। सुखिया माबा जाबायल' होनना खोन्थाहरदों, ओमफ्राय मोजां खोन्थाहराखै। ओमफ्राय अखानायैसो फन बुबाय थानायाव माबाया गुमैया माबा जाबायनो होननानै खोन्थाफैबाबो बेबा मा जादों जोंथ' मिथियासै नालाय। ओमफ्राय उनावसो गावसोर फन हरबाबो हमाखै, दाना बुबाय थाबाय फनखौ रिसिभ खालामासैना। जोंहाबो थानो सुखुवासै, ओरै जालाय जाबाय। ओमफ्राय दाना बिसोरखौ बुंहरबाय थाबाय आरो फन खालामबाय थाबाय। ओमफ्राय दाना उनावसो सुखिया गैला, गोमाबाय जाबाय।
बेसेबां बोसोरनि जागोन मा नाम बारलाम्फा औवारिया 25 बोसोर थांबायदां दा आदाराव होनाया बैसोआ खमद्रायदोंदां जुदि नुयोब्ला माबाफोर बुंनो गोसो जायो नामा मोनोब्लाथ' जों 20,000 फैसा होगोन बा बिनि बाराखौनो होगोन जों मोननोबा सोरबाफोर हमनानै दोनबाय बायोबा जोंनो लायगोन नांगौबा मानसिया खर'आव माबाफोर एसे खर'आवथ' जेबो दिफेर गैफेरामोन निउ बङाइगावनिफ्राय जों बम्बाइ गारि गाखोलांदोंमोन जों बारलांफा होननायखौ लाफानानै आंनि फिसाला आरो नैबे फाथां आरो आंनि नामा नगेन ओमफ्राय जों थांबाय थांनानै जों दिनै सासे मानसि खोमाबोनाय जाबाय बे खोमानायनि थाखायनो आं फंनैसो बुंनो नागिरदों दासो रायजो राजा गासिबो बयबो मिथिजोबलाङो आरो मिथिसार जायो नै जों दिनै बम्बाइसिम मोनहैखांबाय माबानिफ्राय जेनेरेल थांदों जों जेनेरेल दाब्बाजों थांनायाव जों बम्बाइआव जों दिनै थांनानै हरै एसे एनै माबानानै जों थांदोंमोन बेंगालरनि गारि मोनैयाव बम्बाइआव थांदों बम्बाइनिफ्राय जों फैफिनदोंमोन बेंगालराव फैफिननायाव जों दिनै ओरै टिकेट मोनाखै जों बेंगालरनि बम्बाइनिफ्राय बे टिकेट मोनैनि उनाव मोनसे ट्रेनाव गाखोनाय जादों मा ट्रेन होनोमोन आं बेखौ मिथिया बे ट्रेनजों गाखोफिननायाव बिराद भिरमोन मानसिफोरा बहुद जाम जादोंमोन बे जाम जानायाव जों दिनै नैबे बारलांफा होननाया बुङो सुखे ओंखारदो आं हाथारलिया होननायखाय ओमफ्राय फिसौआबो ओंखारनोसै बाबा आंखौबो बुंबाय आंनिनो फिसालामोन बे थिलेस्वर होननाया ओमफ्राय बे ओंखारनोसै होननायाव सुखे ओंखारनोसै होमबा दे ओंखारनोसै होननानै जों ओंखारफैदोंमोन फानबिलाव ओंखारनायाव जाहैबाय दानिया आं ओंखारग्रोदों फार्स्ट अपेनिं जाम ट्रेनाथ' बे जाम जानायाव दाना आं ओंखारग्रोनानै उनाव फिसाला ओंखारनानै जाम बिसोरबो आरो बे सानैया ओंखारख'नो हायाखै बे ओंखारख'नो हायैयाव उनाव ओजों फाथां होननाया उनाव ओंखारफैबाय ओंखारनानै ओमफ्राय बिनि उनाव जै दिनै बारलांफाया ओंखारबायनो ओंखारनानै दा बे गथ'आ मा जाखो मा संखिखो ना मोदायसो लोगो लाखो फाख्राव होननानै खारदों जाहैबाय बे फाख्राव होननानै खारनानै बेनिफ्रायनो जों मोनाखै नागिरदोंमोन बहुद नागिरबाबो मोनैनि जों दिनै ओमफ्राय सासे मानसिया जोंनो इसोरनि अननायाव खिन्थाहरबाय ओरैबायदियाव मानसि दङ नोंसोर बे मानसिनाव थाहैदो होननानै नङाबा नोंसोरबो गोदाव सोराव जायोबा होननानै बुंनायखाय जों फिनि नाम्बारखौ ओइदिनखालि हराव नाथाय फिनावबो थांस्लाबनो हायाखिसै माबायाव जों सोंदलाबायनानै रुम भारा 1100नि थाहैबाय 1100नि थाहैनायाव बिनिफ्राय अखानायै ट्रेन स्टेसनाव फैफिननानै नागिरफैबाय नागिरनानै मोनाखिसै बाबा ओमफ्राय आंनि फिसालाया बुंबाय बाबा जानाय नंला जों गासिबो ज' नागिरनो हाला थाखा फैसायाबोथ' इसेबां सौहालिया बेबादि सौहाला होननायखाय होमबा बाबा जों बे कन्टेक्ट खालामनायावनो बहायनो थांदिनि होननानै आं लिंलांबाय नङाबा ओंखारनाय जायगाया फानबिल औ स्टेसननि नामा जाथाया बबे बोसोराव थाङामोन आरो बबे मासाव थाङामोन बे मासावनो गोलैदोंमोन दा फागुनावनो गोलैयो इंराजिनि मा गोलैयोमोनथाय जानुवारि ना फेब्रुवारि गोलैयोमोन खोमा 2025आवनो बे गथ'नाया जाथाया ओमफ्राय मानसिखौ नागिरबाबो खबर मोनाखै जों हजों थाहैबाय ओमफ्राय बे सासे मानसिनाव फिनाव थाहैबाय सासे थिखादारनाव थाहैनानै मा नाम मोनलाय थिखादारा माबासो कन्ट्रेक्टरनिया दा ओं बोरैबा होनोमोनलै बे जों साथामजों थाहैबाय बे सासेयाथ' गोमालांबाय साब्रैल'खामोन ओमफ्राय जों साब्रैजों थाहैनानै ओमफ्राय जोंहा फिसालाया स्टेसनाव फैयो नागिरफैयो सानफ्रोमबो फैयो नागिरफैयो एखनबा दस्रा स्टेसनावबो बारलांनानै नागिरहैयो नागिरबाबो ओमफ्राय हरनै गाहाम थानोसै आरो थांफिनसैलाय थाहैनोसैलाय दसे ओमफ्राय फैसा थाखाथ' गैया बे आंनियाव जा एसे थादों
बेफोरखौ लांबाय आरो बिनावबो 500 ना 600 दंबावोमोन बेफोरखौ मा गामि होनो बेखौ बे जों 2 नं सान्थिपारा गामिनिफ्राय बे जाथाया जादों नाथाय बिसिदिसि खुंग्रिं पस्ट अफिस खुंग्रिं थाना सान्थिपुर मानसिखौ मोनोब्ला मा खावलायनो लुबैयो रायजो राजाफोरखौ मोनोब्ला दा रायजो राजाखौ जुदि बायसान्स मानसिखौ मोनोब्ला जों बिथोन बादियै जाय मानसिया गथायनो हायो बे मानसिनो 20,000 प्राइज होनाय जागोन जाहाथे मोनोब्ला मानसिफ्रा जुदि नुयोब्ला देखायनानै माबायोबानो जोंनि कन्टेक्ट नाम्बाराव हरोब्ला होमबानो बे मानसिखौ जों लायगोन नोंसोर बुंहरबानो जाबाय दिनैनि नुजाफैनो हानाय मिडियाफोर सिगाङावनो मान होग्रोनाय जाबाय आंनिनो गामिनिमोन बारलांफा औवारि डिस्ट्रिक्ट चिरां पस्ट अफिस खुंग्रिं गामि 2 नं सान्थिपारा दा बे एरियानिफ्राय थांनानै बिथाङा बेफोरबायदि जाहैबाय गोमाहैदों दा आंबो हास्थायो गामिनि गावबुरा हिसाबै सोरबाफोर नुसनबायोब्ला जोंनि बर' सुबुंफ्रा अबेबा खना खनिफ्राव जोंनियानो दा बांसिनानो बर' सुबुङानो खना खनि खामानि मावनानै जाग्राफोर दं बिथांमोनहा नायसनफैफ्राङोबा नैबे नख'रनि मानसिफ्रा 20,000 बान्था होनो नागिरदों जाहाथे नायसनबायोबा फन नाम्बाराव खिथाहर मोजाङै मोजांनो सफैफिनथों मोजाङै मोजां रायजो जालायथों आंबो बेखौनो बुंनानै आसा खालामनाय थाबाय बिथांमोनहाबो एसे खेल खालामथों जाहाथे नुसनबायोबा बिथांमोनहाबो खबर हरथों बिथांमोननिसिमबो बिराद रोजा रोजा दैन'बाद थागोन जाहाथे अननानै बयबो खेल खालामनानै खिथाहरो बेखौनो आसा खालामनाय थायो आरो